नागिरदोंमोन आरोना लोगोफोर नाथाय मिनिनो हायासै आङो मा होनो गगा मोननाय लोमजानायानो दाबो बारा मोजाङै हामाखैना आंनिया मा होनो एकदम गुजुगासिनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो सोंगासिनो आरोना आब' नोंनि पेमेन्टआ हाबबाय नामा होननानै औ लोगोफोर आगैमोन आंनि पेमेन्टआ हाबबाय आरोना दासो माने दाखालि हाबदों आरोना लोगोफोर पेमेन्टआथ' फासिनानै दंमोन लोगोफोर हाबनायानो नङामोन जों जुदि कमप्लेन होयामोनबा बेंकआवथ' माबा सेकेन्ड मेनेजार नामा बेनाव सोंबाय माबा बेथ' मिन्थियासो होनना बुङो ओमफ्राय ओमफ्राय बे बेंकआव दंमोन आरोना सासे सेंग्रा बिनियाव सोंबाय जोङो माने जों थांखालि मेनेजारबो गैयामोन आरोना ओमफ्राय सेंग्रायासो बुंबाय आरोना बिदि खालामफैनाया फैगोन होननानै ओमफ्राय बिदि जुदि खालामनायाव फैयाबा गाबोन फै कमप्लेन होगोन दे होनना बुंबायना ओमफ्राय जों थांबाय आरोना ओमफ्राय बियो कमप्लेन होबाय ओमफ्राय बिनिफ्रायसो 10 दिननि उनावसो फैबाय आरोना माबा आरोना बिसिनिफ्राय फन फैदोंमोन आंनिया जि खालि पेमेन्ट हाबदोंमोन बे खालि SBI माबानिफ्राय सेन्टारसो जाखो ना मा जाखो आं सासे सिख्लाया फन हरदों आरोना पेमेन्टआ नोंनिया होबाय सोना हरबाय होननानै माने भुलावनो बेलेगनाव थांफ्लांदोंमोन आंनि पेमेन्टआ बिदिबो जायो आरो सोरबा आंखौसो बेसेबा माथा गरम खालामनानै साला दे होमबा लोगोफोर दानिया नायदो आरोना बांद्राय डायलग होबाय थाला नोंथांमोना गोबाङानो सोंहरदोंमोन नालाय बेनिखायनो आङो खिन्थाबाय आरोना लोगोफोर गोबाङानो सोंदों पेमेन्टआ हाबबायना हाबाखै आब' होननानै हाबबाय लोगोफोर इसोरनि उनाव हाबबाय दे ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौ हरावसो बानायो दे बाहेरावसो माने न' सिङाव नेटखौनो मोना जादों नोंथांमोना एसे खायसे खोनानोबो हानाय ओमफ्राय सांग्रेमा गाबनाय माबा एम्फौ गाबनाय खोनानोबो हानाय दै नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय हेलौ जमुना आगै मा खालामदों दङ र' आब' नै बाबुखौनो लाबाय दङ आङो नोंलाय माथो खालामदों दङ आंबो नै ओरैनो थांगासिनो र' नोंसानियाव बाबुखौ नायनो औ फै आब' बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नुयिया नायनो लुबैना दङ थांनायाथ' थांगौमोन मोजाङै थाबा माने गेजेर ससेयाव आरो माबा माबि जाना होबायना बेनिखायनो माने मा बुंबावनो आरो जमुना नोंथ' बुजि मोनखायो नङा होमबा बुजि मोनो आब' आंबो थेवब्लाबो दि इसोरनि अननायाव दा मोजां जाफिनजोब्बाय औ जमुना बै समावथ' आङो उन्दुखौनो लाङामोन आलाय सिलाय बेसेबि मा जाना थांबाय जोंनिया किस्मोनानो गाज्रिलै आब' आंहाथ' मा जाना थांखो आइबो गैला आफाबो गैला रावबो गैला हाबा जानायनिफ्रायसो एसे मोजाङै दङ आङो नङाबाथ' हाबा जायामोनबा बेसेबि दुखुयै दङमोन आङो औ बुजि मोनो आंबो आगै दे नोंसानाव थांगासिनो आङो दा नोङो बाबुखौ लाबाय दङबा औ लाबाय दङ नै उन्दुलांबायबो मानसिया अ दे होमबालाय नोङो लाबाय दङबा फुथुबाय दङबा उनाव रायज्लायगोन दे उन्दुथो गथ'आ औ दे आब' ओमफ्राय अनसुलि नानियालाय देरबायानो खोमा सिख्लायानो जाबाय क्लास 8आनो मोनबाय बा एबार क्लास 8 मोनबायानो दे जाबायसो मोनसिगोन जोंहा औ मोनसिगोनथ' र' ओमफ्राय लाइमोन आब'खौलाय खबर लादोंना लायाखै बिदिनो खबरखौनो लानाय जाथाराखै र' बै दाखालिबाबो लानायानो माबा इनकामिं गैयामोनलै आं हरनाय नायदोंमोन फिसाजोआ मबाइलखौ नायबाय थायोनो आरो सोरजोंबा रायज्लायोबोनो आयु गैलालै बेथो माथो बुंबावनो आरो आजिखालिनि गथ' औ बेनोथ' जोंथ' बे टाइमाव जेबोखौनो रोङामोनथ' आरो जोंथ' बेसे बुरिनासो मोजां मोननो रोंदों दे होमबा जमुना ना मोजाङै दंबा थांगोन दे बाबु फिसाखौ नायनो थांगोन आयं फिसाखौ दे आब' फैबानो जाबाय दे बिमा आङो हाथायाव थांनोसै मा लाबोनांगौ मा लाबोनाङा दिनै अमा बेदरखौनो लाबोदो एसे अमा बेदर जानो लुबैसोदों बेसेबा गोबाव जाबाय अमा बेदर जायैया दे जागोन दे होमबालाय अमा बेदरखौनो आधा किल' लाबोनोसै आं मिनि सोराङालाय ओंखारलांबाय बियो महा थांदोंबा मिन्थिया ना हाथायावसो थांखो बिग्राय आंनो लोमजानायनि मुलि लाबोदे लोमजाहां मोनबाय दङ दाबो गगा मोननायाथ' दाबो खारला खर' सासोदों लोमजागोनसो खोमा दायो नोंनियाबो गगा मोननायानो दाबो हामनो रोंला माथो बुंबावनो आरो एकदम गगा मोनबानो हामनोनो नागिरा मुलि लाबोनो बावनाङा दे जागोन दे ओमफ्राय जमुना आगैमोननि न'आव थांगोन दै मिनि सोरांजों थांबानो जाबाय आं थांनो बादों माथो है बेजों थाङा आङो माने बेजों थाङो माने नोंखौ थांबासो मोजां मोनगोन ना थांनोनो बासोदोंमोन माथो गरमखायनो नै दिनै हाथायावबो थांनो बासोदोंमोनसो आङो थेवब्लाबो गथ'खौ खबर लानो थाङो नामा बिमायं जालायनानै दे जागोन दे होमबालाय आं थाङाबाबो जेबो जायालै नों मिनि सोरांजों थांबानोथ' जायोमोन नाङा बेजों थाङा आङो नोंजोंनो थांगोन दे जागोन दे बिग्राय नोंथ' नोंनि फंबाय मिनि सोरांखौ जोबोद मोजां सानो नं नाथाय बेसेबा मायबासो दासो एसे सोलायबाय थेवब्लाबो एसे दङआनो बिनि आखला दा नों थानायखायसो हाया
नोंखौ बिबारि आयंआ नायनो फैनो होनदों र'। बिसानि आयंआ फैबाय, बेजों फैगोन। नापे मादै मोनाबो न'आव फैया बेसेबा गोबाव जाबाय, बिसोरबो फैगोननो र' नोंखौ नायनो। आयौ गथ'आ दो उन्दुलांदों नै। उन्दुथों दे, आबा उन्दु। बिमा, बाबुआ उन्दुलांबाय नामा? औ बिफा उन्दुलांबाय। दो उन्दुलांबाय। माबा बिबारि आब'आ फैगोन होनदों र' बाबुखौ नायनो। दे फैथों दे। आरो नापे मोनाबो बेसेबा गोबाव जाबाय फैया, बिसोरबो फैगोननो र'। आरो जोंहानि आइया दाबो जेलनिफ्राय गनो जायाखै नामायबा, बेसेबा गोसोखांबाय थायो आङो। बिमा गदायबाबो बेसेबा अनखायोमोन आंखौ आइया। नापेमोनखौ जेरै अनो बिदिनो अनोमोन। गेजेर ससेयावसो एसे बोरैबा जादोंमोन, नापेमोना बारा थिग नङामोन ना बै टाइमाव। नोंसा आइ गदायाथ' गावनि फिसालाखौनो माबादोंमोन न' सिथारदोंमोन। औ दिदोम, माथो बुंबावनो आरो थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांबाथाय बेसेबा बोरैबा मोनो, बिखाखौनो क्लाब मोनखाङो आङो। नोंजों हाबा जाखांनायनि उनावसो आं एसे बावदों दुखुफोरखौ। आरो दा बाबु जोनोम जानायनिफ्राय दासो एसे बावबाय, नङाबाथ' गोसोखौनो खांबाय थायोमोन आङो। गोसोखौथ' खांखागोन देनाय। औ, आरो आंनि आफाखौबो गोसोखांबाय थायो। आरो आंनि आइ असेखौबो गोसोखाङो आङो। दिनै मानोबा गासैखौबो गोसोखांबाय थादों आङो। गोसोखौथ' खांखागोन देनाय जमुना, आंबाबो बयबो गोसोखांखागोन। मोनसे समाव बेसेदि खस्थ'यै आं थांना दङमोन। दासो एसे मोजां जाबाय नोंजों हाबा जानायनिफ्राय, बाबु जोनोम जानायनिफ्राय। दे बांद्राय गोसोखांनानै गोसोखौ गाज्रि खालामना लाबाय थानाङा। औ, गोसोखाङा सानो, थेवब्लाबो गोसोखांफ्लांबाय थायो आं मालाबा। आइयाबा जेलनिफ्राय गनो जाबायना जायाखै मिन्थिला आरो। दानिया खबरबो लानो थांथारला। बुहुद बोसोर जाबाय न'? औ जाबायथ' र'। ओमफ्राय बिमायंआ फैगोन होनदोंबा बिबारिया? औ दहाय फन खालामदोंमोन आंनो, फैगोननो र'। मायबा मायबि लाना फैगोन बियो बाबुनि थाखाय। बेसेबा गोबाव जाबाय बिसोरखौबो नुयिया, बिहाबो गोबां जाथाय थांबाय। नङाबाथ' बेसे दुखुमोन बिनियाबो, साननैसो बेसे आलाय सिलाय जादोंमोन। दे बयनियाबो बिदिनो लासै लासै हामलांगोन। बाबुखौ आङो फुथुयैनि र'। नङाबा आं लानांगौबा? नाङा दे बिफा, आं फुथुयैनि। थां फुथुयै थां। बाबु, बाबु। गैया जेबो थरानो गैया, जा मोजाङै उन्दुखायो उन्दुबाथाय। औ। अबावथ' अम्बिकिया फाग्लिया माथो दाबो फैयाखै? लासिं आंसो माबा बानायना होनांगौनो, रायज्लायना होनांगौनो, माबा बुजायनांगौनो सेंग्राखौ। दा गावखौ बियो एसेबो फसायनानै थाङा। आं दा बुजायाबाबो जाया, दा थैनो ओंखारदोंहाय। रखर मा जाबावनो बे अम्बिकिजोंबो आंगिजों। आंहाबा गगा मोननाय लोमजानायानो बारा मोजां जायाखै। आंहानोबा मा टेनसन, देहाया सुखु गैया, बेमार। बिहाबा माबा आरो हौवानि फाग्ला जागासिनो, माबा फाग्लि। बाजै माबा ओंखाम संबाय ना मायो? ओंखाम संदोंबा एसे खथासे माबा संनाय, बुरजा संनाय। दिनै अम्बिकायाबो जागोन जोंहानाव, थाथों दे। बिमा गैयै बिफा गैयै मावरिया गथ', दिनै जाथों, थाथोंबो जोंहानाव दिनै। नंगौ, फैगोन नामा दिनै जोंहानाव? औ फैयोनोलै, माबा सासे सेंग्रानि फाग्ला जागासिनो, माबा फाग्लि। मा होनो माबा आं बुजायना होनांगौ, दा गावखौ सेंग्रा फसायनायानो थाङाहाय थुथुनो। दा आं बुजायनांगौनो, दा बुजायबानो बियो लागोन आरो बे सेंग्राया। फसायनोबोथ' नांगोन ना, बियो हारसिं फसायबा मा जानो दे। नंगौथ' आरो। आगे दाङादेरे मा गामिनिफ्राय दाबो फैला, आङो बेदर एसे लायनो होगौमोन, दिनै अम्बिकिया ओंखाम जागोन ना। दाउदै दङ दे, दाउदैखौनो एवना होगोन। नाङा दे बाजै, दिनै बिखौ बेदरजों जाहोनांगोन। मानो होनबा जोंहानाव ओंखामखौनो मोनजायाना बियो मोजाङै। बै सानसेखालिबो जादोंमोन, ओंखाम गोजासो जानांगौ जादों। दिनै बेदरखौनो एसे लायनो होगोन आं। बोरैबाबो मोनो हारसिं। दे जागोन दे, नोंसा आदाया फैबाथाय होनबा लाबोनो होबानो जाबाय, बयलारखौनो एसे। औ, संहोलांसै र' होनबा ओंखामखौ आङो। थां बाजै थां। लागा नोङो माबा सगाव थांना बेदर लायनो? थांनांगौबालाय थांगोन दे आनै। थां होनबालाय बेदरखौनो आधा केजि लायना फै, माबा बयलार, अम्बिकिया दिनै फैगोन, अम्बिकियानिया। जागोन दे होमबा आनै, थांनि र'। ओमफ्राय माथो हौवा फाग्लिया दाबो फैला, मा खालामबाय दं बे न'आवलाय, गाबासो दं ना मायो? दासो नोंहा, दहायनिफ्राय नेगासिनोमोन आङो। अमा मासे फिदोंना, बेनि आदारावनो होना फैबाय आङो। गुन्दैबो गैया, थास'खौनो रुना होबोबाय आं। दे गायदे, फनखौ खालामदो दे, सेंग्राखौ थाबैनो आंनि बानायना होदो। फैनाय लोगो लोगोनो फन हरनांगौ आरो, आं मा बानायना होनो हानो बिलाय? आं ओरैनो बुंगोन, आयाबा खिन्थु आंनि दाय नङा दै, आं जेबो खालामनो हाया। प्लिज
गायदे बेफोरबायदि बुंनाङा मिथिगौना आंनि बेसे दुखुआव दङ डिप्रेसनाव दङ आंसो मिथिगौ देना फना हरदो आंनि नाम्बारजोंथ' बियो रिजेक्टखौनो खालामनाय नङा नोंनिजोंनो खालाम र' खालामनि र' हेलौ सोरो माबा आङो माबालै मानो आङो जाबाय थाखो खिन्थादोब्रा आंनि लोगो होननानै सरि दे आङो सिनायाखै सोरबा दा आङो माबा आङोलै माबा गायदे औ माबा आङो अम्बिकिनि लोगो गायदे अ मामोनबा माबालै अम्बिकिया नोंखौ मोजां मोनोनो नोङो हागौबा बेखौ गार्लफ्रेन्ड खालामाखै माने गार्लफ्रेन्ड बानायना ला हागौबा मा हागौबा बिलाय गार्लफ्रेन्ड बानायना लाथार होनना बुंनो हाया नामा मा हागौबा बिलाय बुं गायदे डाइरेक्ट बुङाखै मानो नोंखौ जोबोद मोजां मोनो एकदमबारे नोंखौ मोनाबा माबा मोनसे खालामना लागोननो नों बेखौ हाबा खालामथारनांगोन होनना बुंलै गायदे एकदम बेफोरबायदि बुंनो हायो नामा सोरबा बेफोरबायदि बुङो नामा माबा गायदे नों माने बेफोरबायदि बुंना हेलौ मा नोंखौ बुंनो होदों नामा बियो आं बेखौ मोजां मोनालै मिथिगौ ना गायदे आं बेखौ मोजां मोना दादि नोंखौ मोजां मोनथारोनो बियो नोंखौ नांथारगौनो नोंखौ मोनाबा सुइसाइड खालामगोननो होनना बुङाखै मानो मा होनथारा ओइ रलै माबा नोंना बांद्रायो माबा नोंखौ मोनाबा माबा थारमाने के गाज्रि लामा माबागोन आरोना माने मा बुंबावनो सुइसाइड खालामगोननो अय्या मा फाग्लि जाबाय नामा बेलाय आंनि थाखायलाय मानो थैनांगौ जालाबायखो आं बेजों गलि गलि गोसोथोलायनानै मोजां मोनलायनानै बेजों गारलायलायबासो बेलेग खोथामोन आं बेखौ साला मोजाङै सिनायनो नंहाया सानसेल'सो नुदों बेयावनो बियो नाम्बार बिदों ओमफ्राय खेबसेना खेबनैल'सो रायलायबाय बेयावनो मा थैनो ओंखारखो दै फाग्लिसो नामै जानला मानला नङा दे आं बेखौ मोजांखौनो मोना बियो आंखौ मोजां मोनबालाय मा जानो साइज गैया भाइस गैया नोंनि लोगोआ साला हायथुनो 5 फुटबो गैया बियो 4 फुटफोरल'सो दं खोमा नोंसो माथो साइजसिन बिनिथाय नोंनि लोगोखौ आं फसाया दे आंबो दा मा बुंनो दा नोंखौ ओरैबायदि मोजां मोनोनो नोंखौ नुनाय लोगो लोगोनो बेसेबा फाग्लि जाखादों बेयो नोंनि थाखाय दा नोंनि थाखायनो बिराद फाग्लि आरोना दा आंखौ बियो बुंनो होदों आं जिखिनिखौ बुंनो होदों बेखिनिखौ बुंबाय आरो बुंनांगौखिनिखौ दा नों बेखौ गोसोआबा सुइसाइडसो खालामनो ओंखारबावदों बिदिबालाय मा जानो बेलाय मानो सुइसाइड खालामलाबायनो दे आंनि थाखाय आं बेखौ मोजांखौनो मोनाबा फाल्थु नङा दे नोंनि लोगोआ मा आंखौ फाल्थु मोनबाय दङ नामालै फाल्थुथ' मोनाखै थारमाने के तुरुलाब जादों आरोना जेनेबा मा तुरुलाब जाखौ दे बेजों आंजों गोसोथोलायो नामा नोंनि लोगोखौ एसे बुजाय आंनो नाङा आं फसाया बेखौ इसेबो फसायखाया दे होमबालाय नाङाबालाय आरो माथो खालामबावो जबरदस्तिथ' गोसोथोनो हायाना थेवब्लाबो आंखौ बुंनो होबाय नालाय बुंबाय आरो गाज्रि दामोन दे गाज्रि मोना दे जिखिजाया नोंनि लोगोखौ बुजायना दोनबानो जाबाय आंनो बेखौ नाङा नांथारा होमबाना नाङा दे होमबालाय दे आरो बिदि गोदान नाम्बारजों फन हरबाय थानो होनाङा मिथिगौ ना दे जागोन दे साइज गैया भाइस गैया हाय थुथुनो थै नोंबोलाय मानोथ' बासिबाय थाखो साइज गैयि हायथु होननानै मा साइज गैया मानसि नङा नामा नाङाबा नाङा आरोलै बेखौनो बासिबाय थानांगौ नामा एथ' हायथु साइज गैयि होननानै बिदि बासिनो मोनाना नङा जेनेबा मानोथ' ब्रा जबरदस्ति खालामबाय दङ दे आंलाय नाङा होननानै बुंखादों मा आरो माखौथ' मा दे थै साला मा मोनदोंलै बे सासे मानसिया आंनि थाखाय थैनो ओंखारलायदों गैलालै मिनिसोदां मा जाबावनो दै थैबाबो लस गैयालै आंहा खिन्थु जेबो दाय गैखाया दे आंहा जेबो बेफोरबायदि रेकर्डबो गैखाया सोरबाया सुइसाइड खालामबाबो खालामाबो आंहा जेबो बेयाव माबा गैया लोब्बा गैया गायदे मालाय नोंखौसो साइज नुबावोनो आंखौ जि बासिखायो हायथु साइज गैया भाइस गैया होननानै आरो आंखौ 4 फुट दङ होनदों आङो 4 फुटनि बारा दङथ' 5 फुटसो गैया आङो माबा 4 फुट 10 इन्सि दे अम्बिकि नोंबो मा नोंखौ नांनायानो थाङाबा दा नोङो बिदि ब्रा गोसोथोबा जागोन नामा बिदि नङाना बिदि जाया दा नोंखौ नाङायानोबा नोंबो माबा थै आं मा होनना बुजायबावनो नोंखौ आंनिया खुगा सालांजोब्बायलै नोंखौ बुजाय बाराबा सुइसाइड खालाममारगोन आं गायदे
दिनै न'आव थांनाङा दे दिनै जोंहानावनो ओंखाम जा आरो हरबो था लागिबा गाबोनबो हर थानो फै नों जुदि गोथैसालि बायसो मोनोबा न'खौ आंनो सासे हौवा नागिरना होदोलै गायदे हौवा माने आंनो मिनि सोरांखौनो नांथारगौमोन बाराबा आङो माबा सहाय हायै मोनबाथाय आं सुइसाइड खालामनोबो हानायलाय गायदे जाम्बि दुनिया खानाव बे मिनि सोरां रावगायाल' दङ नामा दे नोंनो माबा हौवा नागिरगोन दे आं नागिरोबाबो आइमोनखौ नागिरनो होगोन आं नों बारा सिन्था खालामनाङा मिनि सोरांखौसो नांगौ आंनो गायदे माबा गायदे आं थांसै खोमा दे ओंखाम जालायला खोमा नोंसा बाजैया आंखौ माबा डिस्टार्ब मोनदोंबो हानाय जेबो डिस्टार्ब मोना रे आङो बेदर लायनो होखाबाय बयलार बाजैया ओंखाम संनो थांबायानो जेबो डिस्टार्ब मोना जोंहानि बाजैमोना बेफोरबायदि नङालै आइयाबो बेफोरबायदि नङा आफायाबो बेफोरबायदि नङा गेबगाङादायाबो सोलायबाय आं मोखां सुयैनि र' मोदैया गब्रेजोब्बाय आंनिया एसे मोखां सुयैनि र' थां सुहै थां गल'आबो सफैसिगोन बेदर लायनो होदोंमोन आङो थां सुहै थां बे अम्बिकिखौबो मा खालामबावनो अनथावथावबो मोनो बिमाबो गैया बिफाबो गैया हारसिं मा मावना जागोन बेथिंजाय हौवा फाग्लि जागासिनो आङो अननो ओंखारोलै बिनिखायनो बेदर लायनो होदों आङो बे देमलाया माला थांगोन दिनै सानब्रैयानो जाबाय माथो आं मा डिस्टार्ब मोनबायलै आंलाय सानदोंमोन हरसेल' थाना थांगोन एसेबां गिदिर धका मोननायनि उनाव आरो आं हिनजावफोरखौ फोथायबावनो हायालै रावखौबो आं माने गोसोबो गैखाला रावखौबो मोजां मोननो नंगौ देमलाया मोजां नुनोबो मोजां थेवब्लाबो आंनिया गोसोआ थाङा एसेबो बिबारिजों थगायजानानै दाथ' आरो बांसिनसो बोरैबा जाबावबाय गोसोआ आंनिया थाथो दे बिसोरनो मोजाङै संसारखौ रुजु रुमुयै जालांथोसै आंहा बिदिनो फेग्लि थैलांसै जिखिजाया बे देमग्लाया न'आव थांबाबो जायो आरो माला दिद थांगोन मा डिस्टार्ब मोनबायलै आं माने उसुबिदा मोनथारदों फोजोंसार आङो नोंसानाव थाबाय थानायखाय नों आंखौ डिस्टार्ब मोनदों न' सोर खिन्थादों बिनिलाय आंनि गोसोनि बाथ्राखौ सोर खिन्थाखौ आङो मिथिगौ फोजोंसार नों आं थानायखाय डिस्टार्ब मोनदों न' डिस्टार्ब मोनाखैलै आङो फोजोंसार नोंनाव मोनसे खोथा सोंनि दे आङो नों गाज्रि मोननाङा नोङो होमबा जिउआव रावखौबो हाबा खालामला नामा हाबा खालामनो होनना सानला नामा ओहो आं बे जिउआव रावखौबो हाबा खालामला आंखौबो खालामारा होमबा खालामा होनदोंना आङो नाथाय नोंसायादि आंखौ बेसे मोजां मोनो बिहामजो खालामना लानो बेसेबा लुबैयो बियो नोङो नोंसानि लुबैनायखौबो जाफुंहोला होमबा देमलाय आं बेसे बुंनांगौ आङो रावखौबो हाबा खालामा नोंखौल' नङा आं माने रावबो सिख्लाखौनो आं हाबा खालामखाला नारि जाथि होननायखौनो नांखाया आंनो मानो फोजोंसार जेब्ला नोङो बोरायगोन ना होमबानिया नों हारसिं जागोन मिथिगौ ना नोंसा आइ आफामोनाबोथ' थाबाय थायाना सानसे नङा सानसेबाबोथ' बे बुहुमनिफ्राय थांखानांगोन नोंसा आइ आफामोना गैयाबा माथो नोङो हारसिं जागोन बिनिखायनो जिउआव सासे नङा सासेबाबो लोगोरि नांथारगौ नों सानदों नामा नोङो बिदिनो हारसिंनो जिउखौ खुंलांनो हागोन होननानै हाया जों बेसेबा नुबोबाय मानसिफोरखौ बेसेदि खस्थ' जायो उनाव रावबो गैयाबा देमग्लाय नों आंखौ बिदि बुजायबाय थानाङा आंहा गोसो गैया मानो हाया बे जिउआव लोगोरि गैयाबाबो हायो नांलाय आंनो रावखौबो लोगो सोगो बे जिउआव हाबा खालामालासिनो थानो हाया नामा मानो हाया आं हागोन रावबो हायाबाबो आं हागोन फोजोंसार नों आंखौ बिदि बुंनायखाय गाज्रि मोनबाय न' दे जागोन दे आं नोंखौ दिनैनिफ्राय जेबो बुंला आंबो जबरदस्ति रावजोंबो फैनो गोसो गैया नाथाय नोंसा आइनि थाखायसो आङो एसे बोरैबा मोनो नोंसा आइया आंखौ बिहामजो खालामना लानो जोबोद गोसोमोन माने आसा थागोन आरोना बिनिया नाथाय आंनो दि नाङा ना दा आं नाङि बुस्थुखौ दा बोरै लानो हानो नोंनो बुजिना बुजि मोनो दे आङो फोजोंसार दिनैनिफ्राय आं नोंखौ जेबो बुंला फोजोंसार नों आंखौ दायो दोनहैदे आङो हारसिंथ' थांनो हायो हानाया नाथाय नोंसा आइयानो नोंखौ बुंबाय दङ फोजोंसारखौ दोनहैनो होगोन होननानै दोनहैगोन ना नों आंखौ फोजोंसार ना नों आंखौ रागा जोंबाय दङ दे जागोन दे देमग्लाय आं नोंखौ दोनहैगोन माला दोननांगौ दायो ना गाबोनो गाबोन नाङा दे दिनैनो दोनहै बेसे दिनथ' थाबाय थानो आङो नोंसानिथ' आङो आलासिबो नङा जेबोआनो जाया थेवब्लाबो सानब्रै थाबायानो फोजोंसार आं नोंखौ दिनैनिफ्राय जेबो बुंला नोङो आंखौ गाज्रि मोननाङा आरो नोंसानाव फैलाबो आङो ओरैनोलाय आलासि जानो फैनोबालाय फैजागोन दे नाथाय आं नोंखौ हाबा खालामनो हाया आरो बेखौ नोङो बुजिना लाखा बे सासे सिख्लाखौबो आं हालालै मा लाजिनायबो गैया ना मायोबा गावखौ नाङा होनना मोनथिखानाबो मानो बिदि सोंबाय थायो बिबारियानो जुदि आंखौ धका होनो हायोबा नोंसोरलाय मालानि मा नोंसोरो
जायबा मानसिखौ आङो 8 बोसोर 9 बोसोर गोसोथोनाबो बिनि गोसोखौ हमनो हायासै नोंसोरखौलाय आरो माला हमनो हागोन आंलाय नोंसोरलाय मैया दाख्लैनिसो मानसि बिनिखायनो बे जिउआव हिनजाव नारि जाथि होननाय बुस्थुखौनो नांखाला आंनो हाबा खालामा आं रावखौबो हाजारखि आइया आंखौ गाख्रबबाय थाया मानो लोंनो थांसैसो आङो नाथाय बे देमग्लायखौबो माथो दोनहैनांगौनो बारा लोंनो हानाय नङा दोनना फैनानै दोखो लोंनांगोन लोंबासो उन्दुनो ओंखारो आं दानिया